एसे दुखुनि गेजेरावबाबो एसे इन्टारेस्ट आरो ना माबानि कालसार लाइननि मानसिखौलाय रंजानाय मोसागायो original nasi bu benim de. Original kamu kucing pasca saya. Asıl zagan Hindu. खबर लानाय फाजिनो ओरैनो एसे जोंनिफ्राय जा हायो होननाय हिसाबै फैबाय बर'जों बर' दा दैज्लां जाबाय नालाय नाला बानायनो दै थांनो थाखाय नांगौ होननानै बुंबाय ओमफ्राय अखानायै फैनानै सिफायबाय अखाजों खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै खेबसेबाव फिन गोबावनि उनाव रुमबां फेमिलि ब्लग्सआव बरायनाय थाबाय दा दिनैनि बे ब्लगनि मेइन जाहोनानो जाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा बावै गुवाहाटियाव जा जाथाय जागासिनो इभिक्सननि दा बेवहायनो जा दुखुथिया न'खरफोर जोंनि बर' फिसाफोर बेफोरखौ एसे मदद होनाय हिसाबै जोङो गाबोन फुंनि 6 बाजियावनो ओंखारलांगोन आरो जोंनि मुसलपुरनिफ्राय रुमबां प्रडाक्शननि टीम ओमफ्राय आरो गोबां जोंनि लोगो इउटिउबारफोर फैगोन होनदो जों जोंनिफ्राय जा एसे हायो मदद हिसाबै जाहाथे हेफाजाब जायो बिसोर माबा मोनसे सेटेल जासान्दि थासान्दि माने जानाय लोंनाय बहुत प्रब्लेम जादोंना आरो दाथ' गोबां अखाबो हागासिनो बहुत प्रब्लेम जादों बिसोर तिरपाल सोंनासो थागासिनो आन्दाज गोबांनि इउटिउबाव नुनाय मथेथ' दा बेनि थाखायनो बैसोर दुखुथिया न'खरफोरखौ हेल्प होनायनि थांखियै गाबोन जोंनि रुमबां प्रडाक्शननि टीमा ओरैनो बारा थांजोबा साथामसो थांगोन जोङो साथामसो थांनानै बिसोरखौ जोंनिफ्राय जा हायो बेखिनि सहाय होनानै फैसिगोन आरो दा गाबोन फुङाव मोजाङै ब्लग बानायलांसिगोन दा बेनि मोनायाव बेखिनिखौनो खोन्थानो थाखाय नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय गुड मर्निं एभ्रिवान दा नै जोङो बेरेफुंजा जागायनोसै गुवाहाटि फारसे ओरै आंजों दं राहुल ओमफ्राय आं ओमफ्राय जोंना उदाङा आरो माबायाव फैगासिनो मुसलपुरनिफ्राय बे डाइरेक्ट बासाव सिट लाना फैगासिगोन जों बै लामायाव नेबाय थानोसै दसे ओरैजाय जायो मुसलपुरा जोंनि ओरैजाय थांगोन जोङो बरमा ओमफ्राय ओरैजाय गुवाहाटि नै राहुल आंजों नेयै बालायबाय उदांखौ ओरैबायदि दहैनो फैदो ओमफ्राय मुसलपुरनिफ्राय बासखौ स्टार्ट होबाय होनदो 15 मिनिटसो जाबाय फाग्ला मुसलपुरनिफ्राय बेसिम 2 किल'मिटारखौ 15 मिनिटनि बारा लाबाय जागोन ओमफ्राय दासो नोलोबारि मोनदो होनदो पलिटेकनिक खाथि जागोनलै फाइनेलि बासा मोनफैबाय होनजायो आरो बया गोबाव नेहोबाय खिन्थु आरो एफा लाखै सालायदो जा दिनै जों गुवाहाटि मोनहैगोन ना इदिबा फाग्ला जिरायग्रा मोनसेबो गैया गाव गैया आरामसे जना फैदों ओमफ्राय जोंखौ गसंहोबायब्रा जागोनलै सासे सिख्लाखौनो नायगासिनो मोखां खोन्थिलाय नायाखै आङो ओइ नै बे बुरिखौ नायगोन नामा सिख्लाखौनो नायगासिनो बरना मोखाबायलै आंखौ येदलो नङाबा मेगना मानो रोजा जाबाय थादों आदाया बायदि नायो मा होनो जिनिस नुथारदो माखो नांगौ बिदि बिल्डिं गिदिर गिदिर दोङो मार गारि आरो बा मार गारि ना ओइ नै जोंनिया मोनफैबाय एक्टरा बा सेन्देलसो भिखारिसो जोंहा बिहावसोआ फैबाय हाफ पेन्ट गानलायना फैदो बाला हाफ पेन्ट गानना फैदो गथ' बायदि सोंदो मालाय नोंसा बियाइखौ माथो गथ' बायदि सोंदो थाबायगासिनो गासिबो मोनहैसिगोन ससे सिगाङाव होनदो माने सोङै फैदो आरो जोङो मोजांबो सिनाया नालाय लामखा सिंखा सेफायजोबदों
बेवहाय प्रेसनि मानसिफोर फैदों दा सावरायलायगासिनो एसे बेफोरबो थांगोन नामा नैबे थानाय न'फोरा बेफोरखौथ' थांनायनि खोथामोन 100 फुट 150 फुट होदों ओमफ्राय दा मैया फैनो गोनांमोन दिनैबो फैनो गोनांमोन औ मा समाव मा खालामो दा जेबो गेरेन्टि गैया जाना दङ माने हथातनो फैनानै डाइरेक्ट आक्रमण खालामनाय जादों आरो एटलिस्ट माबा मोनसे वार्निं नटिस माल बुस्थु बोखारनो बिदि होनांगौमोन आरो बिदि चान्स होनांगौमोन नाथाय चान्स होनाय जायासै डाइरेक्ट माने JCB आवग्रिजोबनानै ओरैनिफ्राय ओरै आक्रमण खालामना होबाय मानोबा माबाफोर खालामनांगौ नामा होननानै सोंनायाव माथ्र नालानि थाखायसो फैदों होनना बुंदों आरो बिसोर नालानि खामानिया दा दैज्लां जाबाय नालाय नाला बानायनो दै थांनो थाखाय नांगौ होननानै बुंबाय ओमफ्राय अखानायै फैनानै सिफायबाय अखाजों बैलाय नालानि खामानि ना दा बे सिफायनाय जायगायाव माने आन्दालखौ जमा बानायो माने जाखिनि बेहाय न' सिफाय जादों गासिबो माने भारा नङाबा बेहायनो सोरनावबा थाथ' थुथ' बानायदों आरो ना भारा मोननाया भारायाव थाबाय ओमफ्राय आरो बाखि गिदा भारा लानो हायैफोरा बेयावनो जेराव दा तुम्बु सोंना थानायाव बेयावनो आरो खयथाफोर न'थामसो आग्लायनाय दङ बेयावनो ओरै हाबलाबायनानै उन्दुयो आरो रेस्ट लायो आराम लायो बेयाव 10-15 दिन 1 माह नोंसोरो थानाय जानायनि एरेन्जमेन्टखौ जों रायलायगोन गाबोननि बिथोराव आरो आङो दिसपुराव थानाय हि UPPL आनो जा BPF आनो जा बे MLA मिनिस्टार बिसोरखौ आं बुंगोन जे अन्तत हा मोननाय मोननाया बेलेग खोथा बे अखा बांखा बोथोराव दैज्लाङाव बहा थांनो बिसोरो दा बिसोरनि थाखाय गुबुन मोनसे राहा खालामना होथ'नांगौ टेम्परारि राहा पार्मानेन्ट राहाखौ खालामगोन सरकारा टेम्परारि राहाखौ जोंनि मन्थ्रि MLA खालामनो हानांगौ बे खोथाखौ MPफोरा फैना खालामनो हानांगौ बे खोथाखौ आं गाबोननि बिथोराव गाबोननि बिथोराव आं खोथाखौ जनायगोन मिथिबाय बेखिनियानो थाखोआव फरायबाय दं क्लास 2 मुङा मा नोंनिया नामा मुङा नायसोरां मुसाहारि नायसोरां जोंनिफ्राय खबर लानाय हिसाबै एसे प्रब्लेम जादों अखा हानानै जोंबो साथा लाफ्लाङासैना बिदिनो प्रब्लेम जायो आरो मानसिफोरा बिदि अखा हायो नालाय अखा हाबा आरो थानो मानो दिगदार संना जानो मानो खस्थ' जायो दा नै अखा हागासिनो नै दा जोङो लाथ'लायनोसै मादैमोननिफ्राय बेनोमोन नै बायनाया ओरैथिंजाय फुरा खालि जाजोब्बाय बेहाय न' हरैसिम ओमफ्राय आरो बेथिंजायबो दं ओमफ्राय मादैमोना हरै बेहाय गंबासो सिफायजायि दं माने सिफाय जाहांहां आरो बेखौ दा आरो एसे दावराव जानायनि थाखाय सिफायाखै दा बेहायनो बेनि खाथियावनो बेहाय टेन्ट लुनानै थादों आरो बिसोरो खस्थ' अखा फैबा जा खस्थ' जायो ओमफ्राय दानि जोंबो अखा सिनानै एसे डिस्टार्ब जादों माने अखा गोसा फैबा गोबां जारला जायो बिसोरसो मिथिसिगौ आरो बोरै थादों बुहुत खस्थ' थारमाने अखा बोथोर नङाबा एसां इदि प्रब्लेम जाबावनाय नङामोन अखानि थाखाय अखा बोथोरनि थाखाय बांसिन प्रब्लेमसो जाबावदों आरो बेनो स' लामायाव जों ओंखारलांसै दा हाइवे गाखांनानै बास हमनानै मुसलपुरसिम थांफिनसै बरबरियाव थांना फैना बोरै मोनखो मोजां मोनदों माने दुखुबो मोनदों गोसोआव माने बिसोरखौ लोगो हमहैनानै मोजां मोनदों ओमफ्राय गोसोआव दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फोरानो दिनै बेफोरबायदि जालांबाय रावबो नायथिंग्रा गैया बेनिखायनो जों गासिबो गावजों गाव नायलायदो अनलायदो हानायफोरा हेल्प होलायदो जोंबो हानायखौ होबोबाय बेनो आरो दा नै अखाबो हागासिनो दा बेबायदि अखा बांखानि दिनाव जोबोर खस्थ' जायो आरो बिसोरसो मिथिगौ दा जोबोर खस्थ'यै दंगासिनो दं दा सरकारनिफ्राय सहाय मोनसान्दि बुहुद माने खस्थ'नि गेजेराव थानांगौ जागोन आरो बेनिखायनो
नोंथांमोनहाबो सोरबाफोर हायोबा एसे हेल्प हैजागोन आरो थांनानै